खुलुमबाय लोगोफोर बेंगलाइ नार्जारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायबावनाय जाबाय। दिनैहाय न'खरनि दुखुफोरखौ दोनथ'नानैब्लाबो आरो लोगोफोरखौ खुसि खालामनो थाखाय दसे सम फैनाय जाबाय। दिनैहाय आंनि चेनेला 4 बाजिनाय लोगो लोगो 2K कमप्लिट जाबाय। जोबोद गोजोननाय मोनदों गोसोखौ 2K कमप्लिट जानायनि। आरो आं दा गामियाव बेरायनो बानाय आमथेखा बाजारावसो दंफैयो। आमथेखा बाजार ओरै दङ। बेनो जाबाय आमथेखा बाजार। लोगोफोर नोंथांमोना बिदिनो सापर्ट होलांबाय था। नोंथांमोननि अननायनि जोबोद गोनांथि दङ। ओइ हायलाहर एसे जोङो बिथाङा जखारावहाय बिराद समायगौलाय आदा फैला जों एखे नुखायो। दा लोगोफोर आङो दसेनि थाखाय नोंथांमोननो साबायखर बावनो थाखाय फैनाय जादोंमोन। दा दिनैहाय 4टा जानाय लोगो लोगो 2K कमप्लिट जाबाय आरो बारबावबायसो। जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम आरो आसा खालामबावो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै बिदिनो। एसेनोसै लोगोफोर, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। जै बर' हारि।